फोरोंनाय गोरों दीर्घदिन ब विभिन्न पार्टी हाबै दफानि बागै सामुतांनाय के हठाৎ खायचिनि बबाग्रानि जे तिप्रामाव थानाय दल ब हामजागै बथियागनि सिगां जे एडिसि निर्बाचननि सिगां ब एकजन कर्मचारी अंगैनो चिनि दफानो हामजागै जंबाय बाक्सानो सामुतांगै चिनि मानगानां बिचन्द्र कलसिनि कैंडिडेट हरेन्द्र रियां चिनि ब उपस्थित ब चिनि ब 13 बनि सातदनि दिनो ब उपस्थित दंफायखा ओंखाय अनेक खा खामानि क बया कारि खालामनो बागै apa khunglanai mau satu mam kalau nggak ada sih am start kene kayak boni bangkrong boni tero bono kumbaran edok hisabe sungjak sudai depor mobo upostit tai ang puinai sini bicon kol sini sini aku candidate माननीय हरेन्द्रनियां बिनि जे थिमानि बनि सब्बिओ खुमाला बांनानै बागै आं अनुरोध खानाय बनो रता बबो बनो नारै बनि खुमालाना बन सबदाम जलि बरन हे प्रस्ताव 사다가 됐네. 오늘 막 그렇게 할 수가 있는 거야. ओमफ्राय ताबो दिनै ताखौ कर्मचारी फैतेने फाइजाक गरम गोनां सुनित बियां बबो बबो खुमबगनाय ताबो दिनै बनि जे पाल ब कर्मचारी एकैनो बर' 21 कोनो बर' कोनो সময়खे जे चाकरी पाल फाइजाक ताखौ गरम गोनां सबारि दे बर्मा बनो बनो खुमबगनाय ताबो ताखौ संजीव रियां बबो कर्मचारी चिनि तिप्रामाव थांनायाव फाइजाय उपस्थित ब खुमबगनाय ताबो ताबो खाय रबनि बबो बर' कर्मचारी एकै डिपार्टमेन्ट जा ताबो ताबो चिनि एटा कमिटिनि जे सुंजाक चेयरमैन मनु एडिसि विलेजनि सुदाय देबर माबो खुमबागनान ताबो लांदाया बबे ओमफ्राय आंनि जत' अर जे फैनायनि परिबारनि जे बरफनो आं फैनाय दिनै बुखौ बरफथ' हाबिमेया खायफोनो बोसोरथ' हाबिमेया फुनो उमानो ताई दिनै मनु एडिसि विलेजनि डेभलपमेन्ट कमिटिनि मेम्बार नामो खामो सेलिम मिया मनो अनुरोध खायनाय खुमबागनान बगै खाय आं थानाय दिनै अरनि मनु सेक्टर एरियानि दायित्व हिसाबाव तिप्रामाव थानाय सुंजा प्रतापियां बटाखौ खुमालाबावनाय मनु तावते चिनी दिनी एकदम घनिष्ठ बंधु दिके खूब फैनी फाइन दिके जे मामा शांतनु दियाना सुके खाथुये বিশ্বাস के भविष्यते आने आइनि सरिले चायां जहा जे रांमानि थांमुनि सिगां सानांगाव दिनि परिबार पा आइनि रायहार नलेनुसे बेबस्था हेमानायनाय हांको आने ननुसे বিশ্বাস प्राइन चपि चपि बुंबो थाया आबंबा बिनि न खुंबोनाय नामा तीन जरावा जब के बाउ चुने मारो तुमसे जब बाउ फाइजी बहाला के बाउ मायो जे हा आसिन नहीं ना
যে বলাই যেত सा नों तिनो ताम नि बागै फायमानि दिनै फाइमानियाव हा जोंनि दाखौ लेखा फोरोंनाय बा टिचार अरब पारानि बिद्यामणि देबबर्मा जेनेबा संसानायाव कारि थांगा बा गोथां दंफोराव सिया बरक ग्रंया बरक न बने सिमतै बने रंमतै बयना फोरोंमा बायदिनो दिनै जीवन दिनै लाइफ अफ पृथ्वीनि रायफोरखौ इनके गोथां दंफोर दब नों बायां बायदि तो खाबाय खुबाय तो सजागै कर्मचारी बा चाकरी बिसिङाव सबसे कठोर चाकरी इनके तो मास्टर मेन चिनी ग्रासरूट लेवल एजुकेशन क्वालिफिकेशन इस्लामिक दिले अबनो बुं थैया साक माने पाइथाक पर्यन्त बरगना काहाम लामावते सुना बगै साथारि थांगा ओ कामिनि बुमुंखौ ताम कामिनि इनके तो कालापारा इनके तिनि चौ जत रखा खमजा अमाहाय माया गोनां बरक अमाय बखा गोनां बरक बरक चिनि लगेवते माया मागै तिनि बजे जागाव थांथ बथै थांफोनो बनि फला एबो कथार के चुंखे चुंहाय बरक न दफानो नायकलै दफानो फियगना बागै तेबो नायनो थफिको बनो